दिनै खैराबारि टाउननि गेजेराव थानाय बे दोंसे लामाखौ दिनै माने ग्रेभेलिं खालामनानै होबाय जोङो बिथांनिसिम साबायखर बावदों गामि ओनसोलनि लामानि अबस्थाफोरा जोबोद गाज्रि जानानै दङ आरो बेफोराव मोनफ्रोमावबो 77 बुथ दङ 77टा बुथ दङ बे 77टा बुथावबो माने लामा जेराव जेराव गाज्रि दङ बेफोरावहाय सेन्ड ग्रेभेलिं खालामनानै होगोन दिनैनिफ्राय आरम्भ खालामनाय जाबाय आरो डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुङोब्ला प्रमद बर' बिथाङा खैराबारि ओनसोलाव जोंहा MCLA गैयाब्लाबो बे जायगायावहाय गोबां डेभेलपमेन्टनि हाबा मावदों खैराबारि कलेजाव 2 कोटिनि सायाव फैसा होबाय महिरंगआव 1 कोटि 10 लाख टाका होबाय मिउनिसिपालिटि बर्ड बानायनो थाखाय 1 कोटि टाका होदों बेनि अनगायैबो खैराबारि आइबिखौ बानायनो थाखाय 1 कोटि टाका फोसावनानै दोनदों बेनि अनगायैबो जोंहा भुयाघाट हाई स्कुल सिनाखना हाई स्कुल बेजबागति हाई स्कुल बेफोर इतिमध्ये सेंसन जाबाय बेनि अनगायैबो ताम्रेश्वराव विवाह भवन लुनो थाखाय 1 कोटि टाका बेबो जानो थांगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो लामा सामा अनेक बानायबाय सुक्लियापारा मिसाखलानिफ्राय जालुकबारिसिम थांनाय जि लामा बे लामाखौ CC ब्लक इतिमध्ये बानायबाय थादों दलं गोबां बानायबाय बर्नदिझाराव लामा बानायदों CC ब्लक बर्नदिझारनिफ्राय नामखला थांनाय लामा बानायदों बैनारायाव लामा बानायदों बिनि अनगायैबो जोंहा बेवहाय मा होनना बुङो खैराबारि VCDC नि सिङावहाय नैबे कलेजनि उनथिंजाय थानाय लामाखौ बानायनाय जादों CC ब्लक बिथिंगालै आरेंपारा सिमलिबारियाव दोंनै लामा बानायदों ब्लक डेभेलपमेन्ट अफिसाव 1.5 कोटि टाका होनाय जादों बिल्डिं डेभेलपमेन्टनि थाखाय बाउन्ड्रि वालनि थाखाय 20 लाख टाका होनाय जादों बिनि बादैबो जोंहा VCDC मोनबा अफिस गोदानै बानायनाय जाबाय मा होनना बुङो झारगाव खैराबारि सिनाखना गयबारि बगपुरी बे मोनबा VCDC अफिसखौ इतिमध्ये बानायना कमप्लिट खालामनाय जाबाय बेनि बादैबो सेन्ड ग्रेभेलिं लामा हमनाय जादों पुब आटिलियानिफ्राय धुपगुरि हाई स्कुल जानानै धुपगुरिसिम थांनाय बे लामाखौ बानायनानै होबाय सेन्ड ग्रेभेलिं बिथिंगालैहाय सेन्ड ग्रेभेलिं बानायनाय जादों खैराबारि VCDC नि सिङावनो थानाय निस्लामारिनिफ्राय आरेंपारा जानानै बे दोंसे लामाखौ सेन्ड ग्रेभेलिं खालामनाय जादों जोंहा CC ब्लक लामा हमनाय जादों 5 कोटि टाकानि 1 नं गरमपारा 1 नं गरमपारायाव गबसा सुबा VCDC नि सिङावहाय बे लामाखौ बानायनाय जादों बिनि बादैबो लामा बानायनाय जादों जोंहा भुयाघाट उइभिं सेन्टारनिफ्राय लानानै मौगावसिम बे लामाखौ CC ब्लक खालामनाय जादों बिनि अनगायैबो खैराबारियाव जामुगुरिनिफ्राय कासारिदाग ME स्कुलसिम लामा बानायदों बेवहाय पुब देवागुरिनिफ्राय भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकसिम थांनाय बे CC ब्लक लामाखौ बानायदों गोबां खामानि प्रमद बर' बिथाङा गोजाननिफ्रायब्लाबो बेवहाय जोंहा जुदिउबा गावनि MCLA गैया बे लामाफोरखौ बिथाङा मावनानै होदों बिनि बादैबो उइभिं सेन्टार मोननै बानायबाय भुयाघाटआव मोनसे खैराबारियाव मोनसे उइभिं सेन्टार बानायबाय 65 लाख खैराबारिनिया आरो भुयाघाटनिया 25 लाख टाका होनानै बे मोननै उइभिं सेन्टारखौ बानायनाय जादों गोबां डेभेलपमेन्टनि खामानि बेवहाय बिथाङा मावदों।